बयनिसिमबो गोजोननाय जासिहरनाय थाबाय। दायो आङो थांनो ओंखारदों जाहैबाय बेंटल गेटआवहाय एसआइ निउर'थेरापि सेन्टारावहाय। मानो होनना बुङोब्ला सारा आंखौ लिंहरदों। दा नोंथांमोनाबो बेफोरबायदि समस्यायाव गोग्लैनानै थायोब्ला डाइरेक्ट सारजों कन्टेक्ट खालामदो, ओमफ्राय जगाजग लाहरनो हागोन आरो। गोबांथार मानसिफ्रा बेयाव मोजां जानानै थांगासिनो दङ। आङो सिगांनि भिडिअ'आवबो लाबोबाय, नोंथांमोना निश्चय नुसनखाबाय जानांगौ। आरो जायफ्रा गोदानै फैदों दा नोंथांमोना नायलांनो हागोन। मानो होनना बुङोब्ला बेयाव गोबांथार पेसेन्टफोर दंफैयो। आङो साफा साफा सोंबाय थानो टाइम जानाय नङा, मानो होनना बुङोब्ला भिडिअआ गोलाव जायो। मानो होनना बुङोब्ला गोबां मानसिफ्रानो बेवहाय मोजां जागासिनो दं आरो। दा आङो नोंथांमोननो भिडिअनि गेजेरजोंहाय एसे देखायलांनो सानदों। दा सारनिफ्रायबो फंनैसो मिथिनानै लानि, नोंथांमोना भिडिअखौ जोबजासे नायलांबानो जाबाय आरो। दायो आङो सिङाव हाबलांनोसै। बेजों गाखोलांनांगौ बे सिरिजोंहाय। सिगांबो देखायखादों, ओमफ्राय आरो दायो आं देखायबावबाय। गोबाङानो आन्दायो नालाय, दा बेजों आरो नैबे फ्ल'रावनो आरो। ओमफ्राय गोबांथार पेसेन्टफोर सफैनानै दं जोंसै नै ओरैबो नै लाइन जानानै दङ। आं सिङाव हाबलांगोन। ओरैहाय सासे आदा सफैबावबाय नै, थाबायनो हाथारा बेबो। ओमफ्राय दासो फार्स्ट नामा आदा? 3 दिन हल ना? जोङो सानथाम जाजेनबाय आरो। ओमफ्राय गोबांथार पेसेन्टफोर दंफैयो आरो, फैगासिनो दं। ओरैबो ओरैहाय थेरापि खालामगासिनो दङ नै। ओमफ्राय नै ओरैजोंबो दङ, सिङाजोंबो नै ओरैहाय एसे लेडिसफोर थेरापि खालामदों। आं देखायथ'ले, उसुबिदा जायो। ओमफ्राय नै बाहेरावबो दङ गोबाङैनो। गोजोन्थों बयखौबो बे एसके ब्लग नायग्रा जोंनि साफ्रोमबो आइ आफा बिदा फंबायमोनखौ आंनि गोसो सिंनिफ्राय गोजोननाय जासिहरबाय। दासिमाव गोबां मानसि फैदों जे जायफ्रा गावनि देहाखौ लानानै उसुबिदायाव दङ, आरो सोरबा पेरालाइसजों, सोरहाबा सिनस्रि सानायजों, आरो सोरहाबा बेबायदिनो गोबां माखासे मोनथिस'नो हायै बेमारफोरबो आरोना, जायखौ टेस्ट खालामबाबो मोना। नैबेबायदि बेमारफ्राबो हामनानै थांगासिनो दङ। फुराना जानाय पेरालाइसफोर एसे सम लादों आरो हामदों आरो एसेबाबो सेन्सखौ मोनदों। न'खराव गोजोननाय सफैदों बिसोराबो, जायफ्रा गसंनानै गावनो खिनाय हासुनाय हायामोन, बिसोरो खिनाय हासुनाय एसेब्लाबो गावनो हारसिंनो हादों। मानसि थिखांनांगौमोन, थिखांनांला, बेफोरबायदि सेन्सआव फैगासिनो दङ आरो। दाख्लैनि माखासे भिडिअ स्प्रेड जानायजों गोबां मानसिफ्रा कल खालामहरदों आरो आङो खोन्थाहरदों जायगा थानायनि आंना भर्ति जानायलाय दा आङो लिंहरथ'नो हायाखै माखासे मानसिफोरखौ। दा नोंथांमोना नुखाबाय, नै गोबां आसा लानानै फैदों। गोबां मानसिफ्रानो दिनै हामनो लुबैनानै फैदों। ओंखायनो जोंबो जोंनि बेस्टखौ जों होगासिनो दङ आरोना, खामानि मावनायजों, थेरापि होनायजों फाहामनो थाखाय जों सेस्था खालामबाय थागासिनो। ओमफ्राय जेनेबा बेयावहाय फुंनि खैथानिफ्राय? जोङो दा 9टा स्टार्ट, जों 8:30आवनो फैखायो। 8:30, 9टा बेनिफ्राय स्टार्ट जागासिनो। डाइरेक्ट बेलासिनि 6टा, 6:30। आरो 6:30आवबो जोबोब्ला जों 7टा, 8टाबो जालायलांसै आरो दासान्दि ना। दा प्रेजेन्टलि बेबायदि जे पेसेन्टआ गोबां जासै, पेसेन्ट बांनायनि दारै जों एसे बांसिन खामानि मावनांदों आरो। खायफा बायदिया नाम थिसनहरनो थाखाय रिसिपसनफ्रावहाय नाम थिसनहरनांगोन नामा जेनेबा? ओरैबायदि जादों दा, जों नाम लिरहोनांनायनि खार'ना माखासे मानसि आं खोनादोंबो जे दाना माथो नाम लिरलायनांसिगौ, जों सिगां डाइरेक्ट हाबना मोनोमोन। नाम लिरनोब्ला जायहा जेरैबायदि फैदों ना, बे लाइन बाय लाइन जोङो ट्रिटमेन्ट होनो हायो। ओरैनोब्लाबो बारा गोबाव नेनांखाया, मानो होनोब्ला जोङो 6 जन सोखौ जों खेबसेनो सिङाव सोनो हाखायो। ओंखायनो बारा गोबावबो नेनाङा। दा लाइन हिसाबै लायोब्ला मानसिफ्राबो गोजोननाय मोनो। सोरहाबा जुदि फुङावनो फैनानै सानजौफुआवसो जुदि सिङाव हाबनो मोनोबा एसे उसुबिदा जायोखाय जों अकल नामल' लिरनाय जागोन आरो। बिनि उनाव लानायाथ' जोङो 6 जनखाय खेबसेनो हायोखाय बारा गोबाव नेनांगौ जायो। ओरैनो लेडिसफोरनि थाखायहाय थेरापि दा मोनसे मोजां खबरा बेनो जे जों लेडिसफोरनि थाखाय लेडिस थेरापिस्ट एक्सट्रा जों दोननाय जाबाय। आं मदद होफायो, खिन्थु बियो फिजिअथेरापिस्टखा। बियो बिपिटि कर्स खालामखानानै फैनाय, 6 मास इन्टेनसिभ खालामखानानै फैखानाय मानसि। दा जोङो बेखौ लेडिसफोरनि थाखाय अनलि फर लेडिस, जोङो लेडिसफ्रा माखासे सानोना जे आङो हौवाफोरजों बोरै
ट्रिटमेन्ट लानो बेबायदि मोनसे साननाय फैयो बेफोरनि थाखायबो जोङो सल्भ खालामबाय बिसोरनि थाखाय रुमा आलादाखा लेडिसफोरनि थाखाय आरो जोङो बेखौ माने एक्सट्रा खालामना होखाबाय आरो सेपारेट ओरै फारसेजों आगदाजों जेन्ट्सफोर आरो आगसिजों लेडिसफोरखौ जों होनाय जाबाय आरो ओमफ्राय जेनेबा सोरबा बायदिया फुङावनो नाम थिखोना दोनहरखानायसो आं सानो ओमफ्राय जेनेबा बेबायदि जुदि एपइन्टमेन्ट लानो गोसोब्ला नोंथांमोना एपइन्टमेन्टनि एक्सट्रा चार्जेस दङ बे एक्सट्रा चार्जेसखौ होनानै एपइन्टमेन्ट लाहरनो हागोन नोंथांमोना नेनांनाय नङा बेखौ एपइन्टमेन्ट हिसाबै मावनाय जायो दा आं सारनि कन्टेक्ट नाम्बारखौनो होनोसै जायफोरा बेफोरबायदि बेमारिफ्राव भुगिनानै थायो थाबैनो सारजोंहाय कन्टेक्ट खालामदो ओमफ्राय गावखौ सिकित्सा खालामजाफैनो हागोन आरो